दिनै गरेस्वर ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। बलेन बर' आरो करेन बर' बिथांमोन सानैजों लोगो नांनानै नैबे हायार सेकेन्डारिनि मोखाङाव सना हटेल मोनसे बिथांमोना दिनै बेखेवदों। दा बे हटेलाव गोबां रोखोमनि जानाय खाद्य ओंखामनिफ्राय लानानै रुटि चाउमिन जोंनि जि जानाय मुवा बेसाद बेफोर गासैबो रोखोमनि जानायफोरखौ बे हटेलाव मोननो हागोन। आरो बिथांमोना जोबोद उन्नत गोजौ थाखोनि मोनसे संनायनि बेबस्था खालामनानै बिथांमोना गोथाव मोनसे जानायनि बेबस्था बिथांमोना खालामगोन बे हटेलाव। दा ओंखायनो आसा खालामदों जोंनि हारिनि मानसिया बेयाव जिहेतु हटेल मोनसे बेखेवदों खुलिदों, दा बिथांमोना दिनै मोनसे गोसो उत्साह लानानै बिथांमोना जिहेतु बेयाव हटेलखौ खुलिदों हिसाबै रायजो राजा बिथांमोननि हटेलाव दिनै खाद्य बा मुवा बेसादखौ दिनै जाफैनानै बा बेयाव फैनानै बिथांमोनखौ जाहाथे बिजनेस खालामनायाव इनकारेज खालामो। दा बेखौ आं खावलायगोन, मानोना जोंनि हारिनि सुबुङा बिजनेस खालामनाया जोबोद खम। दा ओंखायनो जोंनि हारिनि सुबुङाबो जे गुबुन हारिनि सुबुंफोरा जेरैबायदि बिजनेस खालामदों बिथांमोननि माबाखौ नुनानै दिनै जोंनि हारिनि सुबुंफोरा बे बिजनेस खालामनायाव एफा एनै गोसो गुदुं जाबोनायखौ जों नुनो मोन्दों। आरो बेनिखायनो जिहेथु जोंनि मानसिनि सुबुङा बिजनेस खालामनायाव जोबोद खम हिसाबै दा बिथांखौबो जाहाथे जोंनि मानसिफ्रानो बिथांनि हटेलाव फैनानै जाहाथे बिथांखौ बिजनेस खालामनायाव बिनिख्रुइ आरो साबसिन मोनसे बिजनेस मोनसे गोजौ थाखोनि बिजनेस खालामनायाव जाहाथे उत्साह खालामो। दा बिनि थाखाय बिथांनि हटेलाव फैनानै जाहाथे जोङो बयबो हाबफैयो आरो बिथांनि नैबे हटेलाव हाबफैनानै जाहाथे बिथांनि खाद्यफोरखौ जोङो जाफैयो। दा बेखौ आं खावलायगोन। दा बिथांमोना मोनसे मोजां सिस्टेम खालामदों बेयाव। दा बे सिस्टेमफोरजों बिथांमोना जानाय खाद्यफोरखौ मोनसे गोजौ थाखोनि बिथांमोना खालामनो नाजादों। दा बेनिखायनो जों बयबो फैगोन बेयाव। आं आसा खालामो दे जोंनि मानसिफोरनि बिजनेसखौ जाहाथे गोजौ थाखोआव लांनायाव जोंनि मानसिफ्रा हेफाजाब खालामनांगोन। मानोना जोंनि मानसिफ्रा बेयाव फैनानै जाफैबासो बिथांनि हटेला जौगालांगोन आरो बिथांमोना गावनि न'खरखौ खुंनायाव हयथ' बिथांमोना सोलिलांनो हागोन। दा बेबायदिनो बिथांमोना सोलिलांनो हागोन। दा बेबायदिनो बिथांमोनखौ नुनानै आरो गुबुनफोरा जाहाथे बिजनेस खालामनो गोसो जायो। दा बेखौ जाहाथे खालामो। दिनैनि बे गरेस्वर ओनसोलाव गरेस्वरनि बे हायार सेकेन्डारि आरो कलेजनि बे खाथियाव लामा खाथियावनो जोङो मोनसे सना हटेल होननानै गंसे दखान खुलिनाय जादों। दिनै जोङो बेयावहाय जोङो गोबां आइटेम बानायनाय जागोन। बेफोर आइटेमनि मुंफोरखौ आङो एसे खिन्थानो सानदों। दा बेफोर आइटेमनि मुंफोरानो जाबाय जेनेबा ओंखाम फ्राइ राइस फ्राइ ओंखामबो मोनगोन आरो ना बेदर मानेखि जोंनिया बे ब्रयलार बेदर आरो अमा बेदर, बेनिफ्राय आरो थाबावगोन जोंनिया बिनि अनगायैबो परथा रुटि आरो बे चाउमिनफोराबो थागोन। बेफोर गासैबो बेयाव गासैखौबो मोनजोबनो हागोन। नोंसोरो जुदि सोरबा जानो गोसो दङब्ला, सोरबा जानो लुबैयोब्ला नोंसोरो बेयावहाय फैनानै जाफैनो हागोन आरोखि। जोङो सेस्था खालामगोन नोंसोरनि जेसेबां लुबैनाय बेखौ बानायनो नाजासिगोन। बेखिनिखौनो बुंनानै आङो बेयाव फोजोबो आरो।